Daun nong जाबाय नालेंखर बागान ना सासेयालाय बोरो सासेया बोरो सासेया ना बे सोरबा माखौ हेक खालामदों नामाथाय टावर फ्रि फायारनिखौ माबायावल' बिदि टाइमावल' माबायो नङा ओमफ्राय गेमानो जाखादों नालाय नङाबा सासेनाल'सो नांनांगौ ना गासै बोरै साथामना बिदि जाजोबनांगौ एफा गोजान गोजान थानायालाय दाथ' एसे मोजां नांदोंना नै एनिमिया नायदो जोगो जोगो अफाय माथो एनिमिखौ नुवा आंलाय देखायाखै मोनसे दं आंनाव माबा देखायाना आङो जेबो लायाखै आं देखायनो गैया एनिमि गैया बाव फैयाखैलै बैयावसो थांदों लं रेन्ज गैबावा सिलायानो गंसेबो बै ग्लबल होनाया दा र' आं नुखादों सासेल' ना लं रेन्ज थांदोंबा गावलाय नोगोद डेमेज ओइ स्कुट दं स्कुट दं एनिमि स्कुट दं फैलाय बैयाव दंबावो नै सासे दंबावो 3 नाम्बार गैला हनै 3 नाम्बारा थैयासै होसो 3 नाम्बार होसो माबायाव मानो एनिमि गैया होननानै उनसिगां एनिमि जोब खिथुजोंबो दंना खिथुजोंबो सिगांजोंबो दङ साइडआव सिदा दङ ना बैयाव दं नासो नालेंखर बागानाव सोसदों दे दाउन नं जाबाय नालेंखर बागान ना न' सिङाव सासे दं आंनो एम्फौनि उनाव मिथिबाय
थांबाय आं बासायनि बिसोरखौ हाजारसो दंमोन आंनाव थाइसेबो गैया आं थाइसेबो गैया थ'खौ थाइसेबो गैया जौथारावसो दङ ओमफ्राय गिबायाव दङ बाव दं गाहायाव बमा गाहर बमा ओरै बैजों गोसोआव दंबावो फैसालाय माबा एम्फौजों गाव एम्फौजों ओइ खारबो बासाय जल्दि सासे खालामा बारासिन खालामा ओरै फैसिगोन बे उनथिं फैसिगोन बे बासायदो हनै बासायगासिनो दंलै माबायाव ओइ ओइ सानै जानो गुदुं सिङाव सानै दं न' सिङाव सानैलाय बर्डार सिङाव हाबनानै दं मिथिबाय न' सिङाव सानै दाखियो र' बावनो थादों आं बावनो थांफिनगोन माबा होथेलाय ग्लबल होथेना दोनलाय बिसोर सानैखौ ग्लबल होथेना दोननो हायोबा बाक्सु सिङावसोखा बिसोर बाक्सु सिङाव ayo yang kita mau ini Selaikखौनो मोनजायाखै बिसोरो दासो मोनफैदोंमोन आंहा पिस्तल गावथारनो जा फाग्लालै गोजौआवनो थाबथानांगौमोन होननाया